आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि 2025 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि मावसमनि आफादगिरि बिबानखौ सुनिल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि बिबानखौ मुस्रि रनजित बसुमतारी बिथांमोननो गथायनाय जाबाय। क'क्राझार पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय 25 लाख रांनि बार्मिज सिगारेट हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझार पुलिसा सेबनानै 12,000 पेकेट बार्मिज सिगारेट हमनो हादों। हमनो मोननाय बार्मिज सिगारेटनि हाथाइनि बेसेना 25 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना मिथिहोदों। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि बिसि गरिमा सइकिया गार्गनि देहाया हरखाब लोरबां जानायनि जाउनाव गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। बे समाव गरिमा गार्ग सइकियानि देहाया खैफोदनिफ्राय उदां जाबाय होनना डाक्टारा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्ग बिथांनि थैनाय जाथायनि थार बिजिरनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां आरो बिजेपि सोरखारा माब्लाबाबो होआ होनना अखिल गगৈ बिथाङा फोरमायथिदों। मानोना बबे केसआ माबायदि जायो बेखौ आं आसामनि बयनिख्रुइबो बांसिन केस थानाय सुबुं हिसाबै मिथियो होनना अखिल गगৈ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। BKWSCनि बानजायनायाव आसामनि मुंदांखा रत्न बान्था मोनगिरि भारतारि मेथाइ रोजाबगिरि लिरगिरि सावथुन दिहुनगिरि आरो हारिमुवारि सिनायथि होगिरि गेदेमा डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 14थि रुंसारि सानखौ सिमोन साफरि UN एकाडेमि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै फालिदों। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 14थि थैनाय सानखौ मेहेरगोनाङै फालिबाय। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म MLA लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा मेन्डालिन पार्टिन आरो क'क्राझार ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो फरायसा फरायसुलिफोरा। हाबाफारियाव बाहागो लाना रिजनेल पार्टिफोरनि खौसेथि जानायनि सायाव गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। आपका काफी क्लोज रहा है और अभी नॉर्थ ईस्ट रीजन में सोच रहा है, क्या कहना है इसके बारे में आप? वो तो अच्छा है। नॉर्थ ईस्ट में जितना भी रीजनल पॉलिटिकल पार्टी एक साथ होने से तो अच्छा है, उसको हम वेलकम कर वेलकम करेगा, कोई बात नहीं। लेकिन जब इलेक्शन आएगा अपना अपना रास्ता लेता है, वही बात है। बीपीएफ भी शामिल हो सकता है क्या इसमें? बीपीएफ इसका बारे में सोचा ही नहीं, सोचना पड़ेगा। लेकिन देखो जब इलेक्शन आएगा ना, ये मेरा बहुत एग्जाम्पल है। असम में जितना भी हमारा छोटा छोटा रीजनल पार्टी था, हम भी पहले 2 साल पहले हम भी कोशिश किया था, लेकिन नहीं हुआ। जब इलेक्शन आएगा अपना अपना लाइन में चला देगा। अभी तो इलेक्शन नहीं है, एक साथ रहेगा। इलेक्शन आने से बस फटाफटी अपना अपना रास्ता लेगा। आसामाव मोनद' हारिनो ST होनायनि सायाव नीलकान्त गयारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। मोनद' हारिनो ST होयोब्ला जोंनि इयुन जोलैया खैफोदाव गोग्लैहैनो हागौ होनना नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायथिदों। इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे ST खौ जोङो जानो होआ। बेनि जेंना जेंसिखौ सोमावसारनाय बाथ्रा माबानिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि बेखौ जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ। इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे ST खौ जोङो जानो होआ। इटसाया CC2नि जिनेखि नाजानाय, बे नाजानायाव फुल सापर्ट दङ। आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन, बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै। मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि ST होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनसेनि जायगा, बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा। जोंथ' दायो
50 बोसोरनि बारा जाबाय जों बिनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो बेखायनो जों माने बिसिनि थाखाय खहा खालामना गालांदों जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बिनि थाखाय साननांगोन जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनेखि एसटि हथादि होनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा नाथाय जोंनि जेनेखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइज खालामा बेयाव रायजो राजाफोरा गोबां थांनायनि आसायाव दं बेनि जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव जोङो ट्राइबेल समाव जों रायज्लायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों फार्स्ट जों खालामबाय थादों जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमध्य जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ बेखौ जों मिजिंथिदों उदालगुरि जिल्लायावबो NHM सावस्रि नायस्रांग्राफोरा सानथामनि हाबाफारि लानानै सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों श्रीकुसारी उदालगुरि डिस्ट्रिक्टनि स्टाफ नार्स दिनैनि जोंनि बे NHM एमप्लयिनि दाबियानो जाहैबाय मा जोंनि मोननो गोनां जिथुनाखि जोंनि दाबि बेखौ जोङो मोननो लुबैदों बेनि कारनाव जोङो बे दाबिखौ सानथामनि हाबाफारि लानानै दिनै लास्ट जोबजासिम जोङो लाबाय थादों दासिमबो जाबाय थादों जोंनि दाबियानो जाहैबाय मा बेवहाय जोङो इकुवेल पे इकुवेल वर्क इकुवेल पे माने जोङो एखे समान जोङो रेगुलारफोरनि जेसेबां जे जों समाय डिउटि खालामो रेगुलारफोरजोंनो जोङो एखे समान डिउटि खालामो खारन जोंनि सेलारियाहाय रेगुलारफोरा जेसेबां मोनो जों बिनिफ्राय खम मोनो बेनि कारनाव जोङो सेलारिनि बागै बा जिथुनाखि बन्द जोंनि CL EL जिथुनाखि जोंनि मोननांगौ बन्द मेटारनिटि लिभ बेफोरखौबो जोङो जेरै रेगुलारफ्रा जेरै मोनो जोंबो बेबायदिहाय मोनगोन होननानै जोङो सरकारनिसिम जोङो दाबि खालामदों दा जोङो जेसांखि जों खस्थ' खालामदों जिथुनाखि जोंनि सेलारि जिथुनाखि जोंनि सोलिनाय जाहाथे जोंनि लिभिं स्टाइल बा फेमिलि बेफोरजों सोलिनो जोंहा एसेबाबो जों गोब्राबाव गोलैगासिनो दं कारन जोङो मावनाया जों मावबाय थादों एखे समानैनो खिन्थु जोंहा जिथुनाखि जों मावबाय थानाय एमप्लयार्सफोरा बोसोर जालांबाय जिथुनाखि किसुमाना 10 इयार्सनि मावगासिनो दं 10 इयार्स कन्टिनिउ मावगासिनो दङ सोरबाबा रिटायार जालांबाय दासिमबो जोंनियाहाय जेनेबा जेसांखि सुबिदा मोननांगौ सरकारनिफ्राय जों बेफोरखौ जों मोननो हायाखै बेनि कारनावनो जोङो दा NHM एमप्लयि जानानै जोङो दाबि दैखांबाय थादों गोबाव सम जाबाय गोबाव समनिफ्रायनो जोङो दाबि दैखांबाय थादों जेब्लानाखि सरकारा जोंनि हेल्थ मिनिस्टार अशक सिंहाल सार बिनिसिमबो जों गुरै खावलायनाय थायो जोंखौ एसे अननानै नायहर जेनेबा NHM एमप्लयिखौ आरो बिथिंजाय जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो गुरै खावलायो चिफ मिनिस्टार सारखौहाय जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टखौबो एसे अननानै नायहर बा जोंनि डिउटिया माने बेलेग जों मिलाया एभ्रि मर्निं शिफ्ट आफ्टारनुन शिफ्ट एन्ड नाइट शिफ्ट जोङो बहुत खस्थ' खालामनानै फेमिलिफोराबो जोंजों सापर्ट खालामनानै जों बहुत खस्थ'यै डिउटि खालामो बेनि कारनावनो जोंनि सेलारिखौ एसे अननानै मिलायनायखौ जोंनोबो होयो होननानै जोङो आसा खालामनानै जोङो बे दाबिखौ जोङो दिनैसिम सानथामनि हाबाफारियाव जोङो लादों